Share baca lagi nomor ya. Share baca aku nonton lagi nih berne. Malah pernah lain mari dijawab lain mari nengena. Nah apa? Sini lah apa deh? Nih mau me podo major letang. Yey. Manche siang gitu nalai. Bila masa ini idar nih. Torenya nih ekdom pada okabariau. Buatan deh. Pargau. Entah. Pargana park mana? Pargana okabar kan apa? Mana yang menpinai lega-lega pargana park. Kayak mana gasip kebeberin antang sih. Hasla baba. Doa ya, isai ke lagi menvideo room ni fai isai ke lagi menvideo kan tu video ane tu orang okana nih. Karlang pinang deh. Setelah kadang kayak. Baru pinang okana karlang pinang. Bis bau kanti menang kuinan ini jadi zaga bedaina tangnya mana baik sih bau kanti zaga na. Ini na ilegal. Nih ya, gambar mana refinery. Refinery ni. Refinery kacau dengar. Gas medum lain eh. Mana जोङो आसामनि थाव सोदांग्रा जायगायावनो दंफैयो. Ya? Ya. गिबिसिन थाव सोदांग्रा जायगायाव Gibisin. बिदिसो नुबाय दं आङो. ओमफ्राय ना इंराजफोरनि एकदमबारे गेदेर बांला दङनो. माने इयाव दिगबय होननाय जायगायाव लोगोफोर एकदमबारे इंराजफोरा आगोलो सासन खालामना थाफैनाय टाइमाव गेदेर बांला लुदोंमोन बेफोर बांलाफोरानो दायो दङ आरो ओमफ्राय दाथ' जों नायनो थांनाय जायाखै अब्लाबो दा जोङो पार्कआव थांनो नागिरदों दा नोंथांमोनाबो आंजों लोगोसे मा देखायलांनो हायो थुंफाबाय थादो आरो पार्कआवथ' जेबो नुखानाय नङा दै गनाय नुगोन बिबार बागान नुगोन बे ओरैनो खाथि खालायाव न' दं आरो आंलानि मा होनो एकताला बिल्डिं माबादो मा होनो बेखौ दंफांनि जेरै बानायो बेफोरबायदि एकताला बिल्डिं बानायना दोननाय दं आरो दिगबय होननाय जायगायाव नैफोरबायदि रिफाइनारि दं बेबो बिराद गिदिर आरोना मार बार खोलो खोलो बारो इयाव दानियो बारदोंमोन दा एसे खम जादों आरो बैनो धुङा गगासिनो इनो हासबेन्डआ मोनहैग्रोबाय नै जिबनाव जोंहा गांगाथफाजों हाबा जानानै बबा बेरायनो मोनबाय नङाब्ला आंबो सासे उसुं खनानि एम्बु चित्रसोमोन आरो लोगोफोर ओमफ्राय नै बिफाङावबो नै जि मोजां बारनानै दंखायो बिबारा मान्दार बिबार बिराद मोजां आरोना जायगाया जोंनिथिंथ' बेफोरबायदि जायगा मोजां नुवाखै आङो ओमफ्राय ना नैयाव आरो फख्रि दं जाहैबाय ओमफ्राय नैबे फख्रियाव बिदिनो दुर्गा भासायो जिकुनु मन्दिरनि मुर्तिफोरखौ इयाव भासायफैयो लोगोसेनो इयाव गंगा फुजाफोरखौ होफैयो जाहैबाय बिराद खाथियावनो दङ जोङो दा जोङो पार्कआव थांनो नागिरदों आरो नोंथांमोना आंजों लोगोसे थुफाबाय थादो दै गगासिनो लोगोफोर बिराद मोजां सिनारि आरो ओमफ्राय दा जोङो एसे नायलांबाय थानोसै कम्पानिनिफ्राय गबोनाय दै दा जोङो पार्कआव हाबथ'वाखैनो आरो इ कम्पानिनि दै बोरै मेचिनफोरखौ मिथिलाय लांला जोङो बेसेबा साफा बार नांबाय दं आरो कापोल्स लोगोफोर कापोल्स आं हालाहाय ए बेथैनो पार्कआव एन्ट्रि खालामनो थाखाय टिकेट लाबाय आरो गांथाम ओमफ्राय उन्दै गथ'निखौ नांलाया जाहैबाय होनबाय दं आं मालाय मा फाखा होननाय जादों आंनिया माने उन्दै गथ'निखौ टिकेट नांलायानो आरो ओमफ्राय जोंहा आब'आ आरो माबा लायनो थांदो आइसक्रिम जाहैनो बाबुआ ओइनो खारबोबाय आइसक्रिम जाग्राया खारबो थांनोसै दा अखा हालायगोन जोंनिया अखा हागोन फै मायालाय मानो थान्दायावलाय आइसक्रिम जानो लुगैदों नोंलाय दा हाबलांनोसै लोगोफोर फैदो भाइ
ओइ जायगा बेरायग्रानि जाद नङालै नोङो उसाव बादाव माबा थाबोलाबाय थायो टिकेट होबाय ना लालाय वाव लोगोफोर बिउटिफुल नै लोगोफोर दैया जि मोजां गखादो आरो दिनै सानडे आरो ओमफ्राय एसे मानसि जायो नैयाव माने 4:30 उनाव नो एन्ट्रि ओमफ्राय नै दा नायलांबाय थादों आंजों लोगोसे आंबो नायलांबाय थानोसै माने जोंहा नै आब'मोनाबो खाथिनिब्लाबो इफोरबायदि नायफैया आरो ओमफ्राय दिनैसो जोंदो लोगोसे फैफाबाय आबि देग्राय ना आंबो फैफानानैसो इफोरबायदि दै गनायाव मोनफैबाय नोङो दा मोनफैगौमोन मोजां बेसेबा मोजां फ्रेस ओइ गोजौआवथ' आरो ट्रेन न' दं ओइफोर हाबि जाबि दंबावो बुहुदनो नै दालाङाव थाबायथ' दालाङा माबायदि होनदो मबाइलावसो नुदोंमोन आं मबाइलावसो नुदों नामा इफोरबायदि दिनै रियेलिटियाव नुबाय नामा दिनै रियेलाव नुनानै बिराद गोसोखौ मोजां सोरदो फैनानै मोनखो गांगा टप्पाजो आंसो नासिगोन दा होमबा नोङो थ' थाबायसै नैयाव रिल्स बानायगोन आं लोगोफोर दायबानो नांगोन थ' गिदिंग्रो जा गिदिंग्राला ओरै फिसारि गिबानो फिसारि गोजा जायो नामा ना दोङो नामा थांलाय मालाय बेरायगासिनो थांबाय थालाय नोङो जि मोजांखा ओरैहाय दै बेसेबा फट' लाफैगासिनो मानसिफोरा खौनो हाला होनबा इखिनिखौनो पार्क बेरायग्राया थाबायखौनो हाला थाबाय नै बरिया साफा न' खाना दोनदो गोजौआव जथन नामा मेंबाय नै गोजौआव मोनफैलायबाय जोङो जाबखोसे गोजौ 1 स्टेपाव मा जानो साना जानो दे फागायदोंबा फागाय दे फैसाना जानसै जाबो जेन खाना हेय दैनि गाहायाव बेसे मोजां नुदों ना बरिया नुहुरदों नै गाहायनिखौ बिबार बारिनि गेजेराव गोजौआव न' बेनि गेजेराव थरायना पार्टि खालामहैदो नामा पार्कआव फैनानै नै दे आंबो जाबाय दं ओजा ओइनो बिदाया फंबायखौ बेरायगासिनो नै मोजाङानो जायगाया ओरैनो दसे टाइम पास खालामनो ओरै आरो ओइथिंबो ओरै दंबावो माखासे ओरै बेफोरबायदि न' खानानै दोननाय ओइ गोजौ दंबावो आरोबाव मोनसे स्टेप दंबावो थांगोन र' माबायदि नै बाबा बाख्लायलांबायानो आसोला जों हाया होनबा ना बाबु जों हाया होनबा जों दिखांनो हाया नों बेफोरबायदि जोनोमाव नुफेरदोंमोन नुफेराखैमोन सं हे गानजे नुफेराखैमोन सं बेफोरबायदि फुलखौ शेयार खालामना दोनदो नामा फुलखौ शेयार खालामना दोनदो बा शेयार बायदिलाय नामा ओरै शेयार बायदि हाख'ना दोनलायदो बेफोरना खोन्थादो शेयार माबानि इयाव कापोल्सफोर दं आरो बिरादनो होनलाय मालाय फैगासिनो मालाय फैदोंथ' आरो ओमफ्राय नै थांनो हागौमोनलै जोंबो थाबायगोन रा ना फैबाय ओरैनो कापोल्स जरा जजोबना दं मालाय नै नामा नुदोंना डेन्जार सं गेटआ
Bibaरा gila kemayo. Bibaरा gila na? Bangi sih. Oh. बै खिजायनो सासपेनसन दलं दंमोन निखिजा बायबायनो आंना इदिनो जाबाय थायो मिथिगोना खेफ्रोमबो फैबाथाय इदिनो माबा मोनसे नङा माबा मोनसे मिस्टेक माने इयो बायनानै दंनो दलङा नङाबाथाय थांनो हागौमोन आरो बिथिंबो मोजाङानोमोन इथिंबो बेरायनो ओरैनो ओरैहाय सायावबो थांनो हागौमोन ओरै थांनानै ओरैहाय ना इ बिफाङा मालै थालिरा हाग्रानि थालिर इबो बेसेबा मोजां सिनारि जानानै दं आरो ओरैहाय आरो इथिंजायबो दं इथिंजा जेबो गैला इथिंजा इफोरबायदि जग्रा बानायनानै दोनदों ओमफ्राय जानानै उन्दुबावबायसो गाजाखा आरो नै इदि इदि उखुम फिसा फिसा बानायना दोनदो नै मोनसेया गैला उखुमा बानायथ'वाखैमोन गयतक' बिलाइनि माबा बानायबावदोसो उखुम हा माथो इलाय इमा जेन गयतक' नङा बेथ' गयतक' बायदि एसे बेलेग जाद खोमा मा टाइपनि थालिर नुदो लोगोफोर हाग्रानि थालिर बिराद मोजां सिनारि जानानै दं साजायना दोनोब्ला हाग्रा बिफाङाबो फुल इनिफ्राय इफोरबायदि सिनारि नुहुरो ओमफ्राय दा जोङो नैयाव फट'शुट खालामनो नागिरदो र' जागा सेख'हैनि र' जागाखो हौवा माहाखो होखारनांगोन नोंसोरबो नायबाय दं होनबा रिल्स बानायनो नै रेडि दे थाबायबो इनिफ्राय थाबायबो दे औ थाबायबो औ होबाय Yey. Reels ni. Dolongkon nunane mane reels ni ba. Yo mane dosene bungsuबदोंमोन मानसि माखा reels बानायनो. ओमफ्राय जों आरो नायबाय था ओरैहाय. गल्ल' नायबाय था. नायबावगोन reels बानायबावगोन. मोनालाय लांबाय. मोनाबाय ना? ए दै गनायखौनो बिराद साफा नुयो नै. जिरि. नोंथ' समायाखै खिन्थु दै गनाया. आं बुख्रि थार नामा? Fai, fai. Tuh. Oi. Miu. Fai, langsung fai. Tuh. Thằng lên chơi dần ạ. Bao nhiêu than đi vào. Tuh. Tawai. Undi ya. Nah, Sogen. Iya segitu boy. Ya. Dong, belosikan dong. Foto siapa kagak lebih sini. Mana nama? Siapa kagak gerak mana rana? Miu. Tahu deh. Istirahat sih gak bisa jadi ini. Istirahat. Wah. Nah, nanglang lainnya lumar kalau. Nanglang harta beli wakan saya. Beli wakan lain saya. Nih ding dong. Deh, ding dong tak? Bah, kasih hampir kelecang. Hui, miu. Deh. Isi apa nak naik? Deh. Narak sini deh. Ini sih, kucing nalai ya. Wah. Macam tu. Min lecang le. Hui. Min lecang. Ya. Bidang apa ni? Ya, kalau sekitar ni. नै दायो लोगोफोर माने जोङो शपिं खालामनो थांनो नागिरदोंमोन आरो एम बाजार होननायाव ओमफ्राय ना दा जोङो ओरैहाय बिजौनिफ्राय बोरैबा गेदेरथार खर' नुदों ओमफ्राय मा बुस्थु होननानै थांनो नागिरदों आरो
बोरैबा खर' नुहुरदो जों मन्दिर ना माथाय नायना फैथानि र' नायजाबावगोन नामा रायजाबाबो नायना फैथानि माबायदि ए मन्दिर ए बुद्ध मन्दिर नै थोनाय खाथियाव थांनि इसोर वाव गिदिरथार बुद्ध मन्दिर नै लोगोफोर नै मानसि एसे आं गिदिर नालाय बिराद मोजाङै नायदो आरो नै गिदिर नुनादो नामा खाथियाव फैनानै गोजाननिफ्राय नै खर'खिनिखौल' गोजाननिफ्राय नै खर'खिनिखौल' नुहुरदोंमोन इनि खानाया मिथिगौ लोगोफोर 1937 आव लुनाय मन्दिरैनो बुजिला ओमफ्राय एसामिस जाबाय नै मिथियो नेपालाव बर' गिदिर दं नेपालाव ओमफ्राय इनि खर'नि खानाया इयो माबा खानाय नङा इयो ओइ साम'नि माबासो साम'नि माबाया बाबासो मिथिफ्रामगो साम'नि मा साम' होबाय थायो साम'नि सेला अ इनियाव माबादो साम' खंख्ला मिथिफ्रामगो एसे मुफुरबो नङा इयो माबा खंख्लासो ओइ खेबसे इयो प्रार्थना माने गोबावनि थाखाय माबायाव थायोना इदि पुजा खालामनायाव स्नेला माबादो नहीं मैं पोडो मेजर लेता हूँ मैं पोडो मेजर लेता हूँ नुफैबाय दा फैनानै माने मार्केटाव एसे शपिं खालामहैनोसो होनना फैदोंमोन जोङो पार्कनिफ्राय फैखांनानै खुलुमो खोमा नाय नामा खुलुमो नामा होनदो जानो आंबोथ' मिथिला गेट ताला मारनायखौ ताला मारनो हाबथ'ला माला